दिनै 3 तारिख जुन जों त्रिपुरा माथानि उद्योगे जों दक्षिण संघ गारसभानि विलेज कमिटी अफिस जों थाङै जों अरण्य बर' मार्च मासावनो विलेज कमिटीनि मेयाद पाइमानि परै नुखा अरण्य जे दाबि दासा दंमोन नेताराव लुटपाट खाइयै बेनिफिसियारि ठीक मते माय खलायै बर' लुटपाट खाइचाइ दंमोन आबनो जनगण ठीक मते खेमालांथों होनै जों थांमानि किन्तु थांनाय माबा अर ताला बन्द केबो करि अफिसनि बर'र आबनो जों अर प्रेस मिट नुखा आईपीएफटी बीजेपी संनि प्रेस मिट नुखा जों थाङै अरनि जीआरएस पंचायत सेक्रेटारि अफिस स्टाफनो सिगिरि सकरा खाइखा होनै आईपीएफटी संग जे दाबि खाइमाने आबो जतनो दालासि गे जों आबो थां सावया कंगै जों अर ताला बन्द खनो खासे जों फिरावानि चेंगलाइ तंखा आफर समय चिनि कर्मी चिनि दल ब बाइक देखे फाइ तंफ्र बना बर बाथारवै बुलाइमाना जों नहखा ब बुजा खांखे न ब बाइकनि नखावै माखारखा खारफ्र बाइक न बर तफ्रु लाइखा तफ्रु लाई जों थाङै पाल्प थांनाय लेखा ओ बरावनो भाइना कोन मते क थांमालाइखा गेबल बना जों अम्पि थानावत लां थाङै जों बना चिकित्सार खैरावै बिथिबाथिराव पाइना लाइखा आरो बाइक भाइना तफ्रु जा माने बने क्षति परिमाण कम से कम 15-20 हजार नि क्षति खलाइजाखा जों सारा मुसु त्रिपुरा मथा जों सारा मुसु सारा त्रिपुराव बुवाग्रानि जे वांसाव माने बन कबै जों जतन बने लामाव हिंया नांसिनाय जों हाय खाकावै सारा त्रिपुरा बरावनो थामसाङै जों बुवाग्रानि काउनावैनो जों एडिसिओ बहायनो बातायलै जोंनो कप्लायन खाता हा खांलो खांबा माइ तांगो किन्तु बर आबनो गसेना मुसुया बुवाग्रानि जे त्रिपुरा मथाना बर गसेना मुसुयाने बगने बर जेकोनो जों सामं गाहाम खायने थांखांखेलाय बर बादारावो ओंखायनो बावै जों सारा त्रिपुरा बर साना मुसुगु फाइदि जों तै अमाखे कामालिया जों बुवाग्रानि जे लामा गाहाम अरवनो जों थांजाखै हिलायसिनाय जों अर तै बन्दगु जे बर जेकोनो सामं खायथानिबो बर बुवानि तावानि सिकित्सकर खयानि हुमकी अम हाइमांसि बर खायो किन्तु जों त्रिपुरा मथा आबनो बेलाय सेलेंगे अम हाके तावनाय बुनाय हुमकी रनाय सिकित्सकर खैनाय आ बैले दल वाराय मैया गे तिनि गतनाव जों त्रिपुरा मथाना बसक बारखे बर बुवानि तावानि सिकित्सकर खया